BTC आव गोदानै राजखान्थि आफाद हठात BPF हाग्रामा महिलारि दैदेननाय जितु BPF हान्जा बियो गाबोनहाय अखानायब्लानो जितु BTC नि खुंथायनि जितु खबर ग्रहण लानो थांगासिनो दङ आरो बिहाय खबर ग्रहण लानो थाखाय BTC नि सेक्रेटारि हठात BTC नि राजधानी बिहाय दायो खामानि दामानि सोलिगासिनो दङ गाबोननि जितु हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय आरो जोङो बे समाव माखासे खोथा मोनथिनो थाखाय जोंजों लोगोसे दङ BPF लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बर' बिथांनिफ्राय जों माखासे खोथा मोनथिनो नाजागोन जिहेतु बिथांमोना थांनाय गोलाव सम BPF आव गोबां केम्पेइन खालामनायनि गेजेरजों मोन 28 मासि जानानै बिथांमोना सरकाराव जिरायनो नैबे समाव थांगासिनो दङ आरो गाबोन अखानायब्लानो बिथांमोना जितु समायखिरा लागोन माखासे EM बा सिपनिफ्राय लानानै EM MCL बिथांमोना दा बे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जिहेतु गाबोन अखानायब्लानो सोरांब्लानो नोंथांमोना बेहाय खबर ग्रहण हाग्रामा महिलारि बिथाङा लागोन आरो माखासे दैदेनगिरिफोरा माबायदि प्रिपेरेसन जोङो मैया PMB मोनसे मिटिं जिरायदोंमोन इमारजेन्सि आरो बावहाय मोनसे खोथाखौ सावरायनानै थिग खालामबाय गाबोन 6 जन एग्जिकिउटिभ मेम्बार्सफोरा चिफ सारजों लोगोसे समायखिरा लागोन आरो BPF हिसाबै जोङो फुल्लि मोनसे प्रिपारेसनाव दङ दायो आरो अलमोस्ट गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जा खामानि मावनांगौ गासिबो मोनसे वेल प्रिपेयार जाखाबाय गाबोन खोब मोजाङै जागोन आसामनि गभर्नर बिथाङा फैगोन चिफ मिनिस्टार बिथाङाबो फैगोन आरो बेजों लोगोसे चिफ सेक्रेटारि आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन काउन्सिलफोरनि जायफोर हेड दङ जोंनि आसामनि काउन्सिलफोरनि बे हेडफोरखौबो लेंनो थाखाय मैया जोङो पार्टियाव मोनसे डिसिसन लादों गाबोन बेखिनि हाबाफारिखौ लानानै माने BPF पलिटिकेल पार्टिया माने कमप्लिटलि जोङो माने साखाफारा जाबाय आरोखि आरो बेनि अनगायैबो पार्टियाव माखासे खोथा सावरायबावनाय जादों जे जोंनि गोमानाय जितु 16टा डिपार्टमेन्ट बेखौ जोङो आसाम सरकारजों रायज्लायनानै इमिडिएट माने ट्रेन्सफार खालामनाय हा पाट्टा होनो हानाय केपासिटि बेजों लोगोसे जोंना गोबां डिपार्टमेन्टनि रेभिनिउफोरा माने स्टेट गभर्नमेन्टआ लांबायमोन गासैबो रेभिनिउफोरखौ माने रेभिनिउ कालेक्सन खालामनायनि जि दायथ' बेखौ आवगायनि बायदि BTC गभर्नमेन्टआ आरो लाना फैफिननो थाखाय बे खोथाफोरखौ मैया माने डिसिसन लाबाय आरो बेनिखायनो सानदों नैबे BPFनि जि सरकार बे सरकारा खोब मोनसे पावारफुल सरकार जागोन आरो जेसेबां हायो BPFआ थांनाय इलेक्सनाव जाबायदि कमिटमेन्ट होदोंमोन रायजो राजाफोरनो जोङो इलेक्सन टाइमाव गोबां खोथा बुंनाय जादों बे कमिटमेन्टफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे मावफिननो थाखाय जोंहा गोबां माने सुबिदा जागोन माने BTCआ मोनसे पावारफुल मोनसे सरकार माने जानो थांगासिनो दङ आरोखि दा बेनिखायनो जोङो इयुथ्सफोरखौ लानानै गोबां खोथा बुंनाय जादोंमोन 100 crore बाथ्रा जों बुंनाय जादोंमोन बेफोरखौ जोङो जोंनि मेनिफेस्ट'आवबो सोखाबाय आरो BPFआ बेफोरखौ मेजर इस्यु हिसाबै साख्रि बाख्रिनि खोथा थाबाय लाइमोनफोरनि इडुकेसन सेक्टरावबो गोबां खामानि मावगोन जोङो लामा दालां डेभेलपमेन्टआथ' थाखागोनानो दा बेनि अनगायैबो जोङो इयुथ सामफोरखौ माने आनएमप्लयड जेंनाखौ जों बोरै फोजोबनो हायो बेफोरखौ जोङो मेजर इस्यु लानानै खामानि मावगोन आरो गाबोनो जोङो माने गाबोननिफ्राय जिहेथु जोंहा अथ टेकिं सेरेमनि जागोन बेनि उननिफ्राय जोङो माने फुल्लि BPF सरकारा बे कमिटमेन्ट होनायफोरखौ जों मोनफानि उनाव मोनफा मावफुंनो थाखाय जों रेडि जादों आरोखि बे समाव मोनसे खोथाखौ मिथिनो लुगैदों जिहेतु नोंथांमोना PMB जितु मिटिंआव सावरायनाय बायदि 10 जन जितु सिपखौ लानानै 10 जन जितु एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांमोनखौ होनो नागिरदों उदालगुरिनिफ्राय सोरखौ होनाय जागोन बा बाक्सानिफ्राय तामुलपुरनिफ्राय चिरां क'क्राझार सोरखौ होनाय जागोन एसे इनडाइरेक्टलिब्लाबो बेखौ आं दायो डिक्लेयार होनाय नङा बेयो माने आनअफिसियेल जागोन दा मोनाबिलियाव चिफ सारा माने बेखौ अफिसियेलि डिक्लेयार खालामगोन आरो उदालगुरिनिफ्राय सोर मोनगोन बाक्सानिफ्राय सोर मोनगोन अन्तत' माने डिस्ट्रिक्टखौ सालायनो थाखाय साफा माने एक्सपिरियेन्स गोनां बेबायदि माने लिडारफोरखौ इएमनि दायित्व होनाय जागोन आरो जिहेतु रुलिं सरकार हिसाबै MCLA आव थायोब्लाबो जेबो उसुबिदा गैया नांगौ बायदि फेसिलिटिखौ मोनखागोन आरो रायजो राजानो जोङो मेक्सिमाम माने पारफरमेन्स होनो हानाय बेबायदि खामानि मावनो थाखाय जोङो BPFआ कमिटेड जों माने बेखौ माने कमिटमेन्टखौ रायजो राजानो होखादों नालाय माने MCLAफ्रा EMनि दायित्व मोनाब्लाबो फुल फेसिलिटि लानानै पाब्लिकनो जेसेबांखिनि माने खामानि खोथा होनाय जादोंमोन मावगोन होननानै बेखौ माने मावनो थाखाय बिथांमोननो बेबायदि सुबिदा होनाय जागोन मैयानि PMBआव बे खोथाफोरखौ सावरायनाय जादों आरोखि बे समाव मोनसे खोथाखौ मिथिबावनो लुगैबाय जिहेतु नोंथांमोना मोन 28 मासि लानानै जिहेतु BTCखौ खुंथायाव खुंनो थांगासिनो दङ नाथायबा सरसायाव जाबाय थादों जे BJPआ नोंथांमोनजों थाफानायनि बाथ्रा दा बियो नोंथांमोना एलायन्स जामारगोन ना जामारा बा मैया बावै जिहेतु नोंथांमोननि चिफ बिथाङा बुंदों जे UPPLआ आउट जायोब्ला NDAआव BPFआ इन जागोन होननानै दा बियो बोरै जागोन मैया PMBआव बे खोथाखौ सावरायनाय जादों जे जोङो स्टेट गभर्नमेन्टजों थाफायोबा जोंहा लाब जागोन ना लस जागोन जुदि जोंनि सुबिदाफोरखौ जों आदाय खालामनांगौबा स्टेट गभर्नमेन्टनि जोंनो हेल्प नांगौ जायो जेरै माने 16टा डिपार्टमेन्ट ट्रान्सफार खालामनाय स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ एग्रि जाबाय माखासे डिपार्टमेन्टनि रेभिनिउफोरखौ जोङो BTCनो लाबोफिननाय
रेभिनिउ कालेक्शन खालामनायनि दायित्व उइदाउट रेभिनिउ नों सरकारखौ बोरै सालायनो रेभिनिउखौथ' जोंनो नांखागोन ना दा बे खोथाफोरखौ स्टेट गभर्नमेन्टआ एग्रि जादों माखासे साख्रि बाख्रि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि होनो हानाय केपासिटिया जोंहा गैलामोन दा बेखौ जोङो लाबोफिननो नागिरदों हा हुनि माने पाट्टा होनायनि खोथा माने फाइनान्सियेल माखासे पावारफोरनि खोथा बे खोथाफोरखौ रायलायदों सेन्ट्रेलनिफ्राय गोबां माखासे जोङो पेकेज नांगोन खामानि मावनो थाखाय डेभेलप जानांगौब्ला दा बेबायदि माखासे खोथाफोरखौ माने स्टेट गभर्नमेन्टआ एग्रि जादों उइदाउट स्टेट गभर्नमेन्टनि ब्लेसिंस गैयाब्ला काउन्सिलफोरखौ रान खालामनो हाया काउन्सिलाथ' इन्डिपेन्डेन्ट मोनसे माबा नङा नालाय स्टेट बायदि नङा दा बेनिखायनो जोङो फाइनान्सियेलिबो आरो माखासे डिपार्टमेन्टेल खामानिफोरखौ जोङो जुदि आदाय खालामनांगौबा स्टेट गभर्नमेन्टनि ब्लेसिंसखौ जोंनो नांगौ जायो दा बेनिखायनो जोंहा मेजरिटि मोनदोंब्लाबो जोङो माने एनडिए आव थानानै माखासे जोंनि सरकार सालायनायाव जाहाथे सुबिदा जायो नांगौ खामानिफोरखौ जाहाथे जों आदाय खालामनानै लाबोनो हायो आरो बियो एकमात्र बिटिसि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि सार्थआव बे खोथाखौ साननो गोनां जादों नङाब्ला आदारवाइज माने बिपि बा एबसुलुट मेजरिटि हारसिं सरकार सालायनो हायो जोंनिनो चिफ जोंनिनो डिपुटि चिफ जोंनिनो इएम जाजोबगोन खिन्थु खोथाया जाबाय माखासे फान्ड्सफोरखौ लाबोनायनि खोथायाव आरो माखासे गभर्नमेन्ट सालायनो थाखाय जिखिनि माने रेभिनिउ कालेक्शन नांगौ जायो बेफोर जिनिसफोरखौ जोङो जुदि आदाय खालामनांगौबा स्टेट गभर्नमेन्टनि ब्लेसिंसखौ जोंनो नांगौ जायो दा बेनि थाखायनो मैया माने प्राय 3 घन्टासो मोनसे डिसकासननि गेजेरजों जोङो फाइनालि मोनसे एनडिएनो मोनसे प्रप'जाल हरबाय मैया अफिसियेल प्रप'जाल जे बिपिएफ आ एनडिए आव थानानै सरकार सालायनो नागिरदों आरो फैबाय थानाय 26-26नि जिथु एसेम्बलि इलेक्सन दङ बेखौबो नोजोर बोनानै जोङो एनडिए आव थानानै खामानि मावनो नागिरदों खारन जोंनोबो एमएलए फोरनोथ' मिनिस्टार नांगोन ना जोंनि बिटिसि आव दायो माने 15टा माने एसेम्बलि सेगमेन्ट दङ बेनि मादाव एटलिस्ट जोङो 3 4 मिनिस्टार नांगोन जोंनो बिपिएफ निफ्राय दा मिनिस्टार गैयाब्लाथ' जोङो माखासे खामानि मावनायाव जोबोद उसुबिदा जागोन टेकनिकेल उसुबिदा जायो दा गोबां फान्डफोरनि खोथा दङ फान्ड एलोकेशननि खोथा दङ दा बे माखासे खोथाफोरखौ मैयानि जिथु पिएमबि बेवहाय प्राय माने 3 घन्टासो जोङो सावरायदों सावरायनानै फाइनालि जोंनि हाग्रामा सारखौ पिएमबि बडिया मैया अथराइज होबाय जे जोङो एनडिए जों थानानै खामानि मावनो थाखाय बिथांनो माखासे मैयानि पिएमबि आव अथराइज होदों आरो बे हिसाबैनो एनडिएनो मैया मोनसे अफिसियेल प्रप'जाल बिपिएफ निफ्राय जोङो बेखौ माने वी आर इन्टारेस्टेड माने टु बि द पार्ट अफ एनडिए सरकार जोङो बे माने प्रप'जालखौ मैया होनाय जाबाय आरोखि मोनसे खोथाखौ जितु थांनाय जितु बिटिसि बिसायख'थियाव गोबां माने नोंथांमोना कनफिडेन्सआव बाथ्रा बुंदोंमोन जे प्रमद बर'खौ बिटिसि निफ्राय हाथाव खालामनानै बा बिटिसि बासाव बेबायदि नोंथांमोना बुंगासिनो दंमोन आरो थिग बेबायदिनो नोंथांमोना जितु दायो बिटिसिखौ दखल खालामनो हाबाय बिपिएफ हिसाबै दा बे समाव नोंथांमोना रायजो राजाफ्रा दे नोंथांमोननि पार्टिनो जे 28टा मेन्डेट होबाय बे मेन्डेटखौ नोंथांमोना मा कारनाव रायजो राजाफ्रा होदों होनना सानो नैबे समाव बर' रायजो राजानाव मोनसे सेन्टिमेन्ट दं बिटिसि सृष्टिया ओरैनो जायाखै गोबां गोलाव सम आन्दलन खालामनानै मानसिनि लाइफ सेक्रिफाइस जानानै गोलाव टाइम माने स्ट्रागल खालामनानै बर'फ्रा बिटिसि मोनदों आरो बे खोथाखौ दिनै बिटिसिनि रायजो राजानि गोसोआव दंजोबो रायजोफ्रा बेखौ बावाखै आरो जोंनि बायदि सिक्स सिडोल बे सिक्स सिडोलखौ धंस' जानायखौ रावबो बर' फिसाया लुबैया दा बिथांमोना परिबर्तननि नामाव बिटिआर सुक्ति खालामदोंमोन गोबां मानसिफ्रा बिसोरनि सायाव मोनसे हाई एक्सपेक्टेसन दङमोन जे प्रमद बर'नि आखाइजों बिटिसिआ माने डाबल डेभेलपमेन्ट जागोन न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा बिथांमोना बुंदोंमोन जोंनि इयुथ्सफोरनि एमप्लयमेन्टनि खोथा बुंदोंमोन जोंनि बिटिसिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गोबां माने इन्स्टिटिउसन लाबोनायनि खोथा बुंदोंमोन आईआईटी एनआईटी सेन्ट्रेल स्कुल मेडिकेल कलेज अनेक खोथा बुंदों बिथांमोना खिन्थु बिथांमोना थांनाय 5 बोसोराव जिखिनि पारफरमेन्स रायजो राजानो देखायबाय खिन्थु पारफरमेन्सआव रायजो राजाफ्रा सेटिसफाइ नङा आरो बिथांमोना गावसिनि कमिटमेन्टखौ लाखिनो रोङाखिसै बिटिसिआव थाखानाय जिखिनि जोंनि पावार एन्ड फांसन बिसोर उल्था धंस' जादों थांनाय 5 बोसोराव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि होनाय सिएसपि बर्डखौ मानसिफाया सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड साख्रि होनो हानायनि बेथ' माने बिटिसि एकर्डनि गेजेरजों फैनाय बिटिसि एकर्डनि गेजेरजों बर' रावा भारतनि संबिधानाव हाबदों 8 सिडुलाव बेफोरखौ रायजोफ्रा बावाखै जोंहा माने सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि थायो स्पिकार थायो जोंनि माने खोनानायाव माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौबो बिथांमोना सिइअ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार खालामनो नागिरदोंमोन एक्जिकिउटिभ अफिसारा सोरखौ होनो प्रिन्सिपाल रेंकनि खोथाया आलदा आरो माने सिइअआ आलदा सिइअआथ' गाहाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि अफिसारसो दा बेबायदि गोबां माने खोथाफ्रा माने जोंनि बिटिसिनि रायजो राजानि गोसोआव माने सरसा जादों रायजोफोरनाव मोनसे गिखांनाय फैदोंमोन जे माने प्रमद बर'नि आखायाव जोंनि बिटिसिआ थारैनो धंस' जामारसिगोन नामा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि होनानै आरो इभेन माने बाहेरानि आउट अफ आसामनि माने जोंनि बिटिसिनि बाहेरनि मानसिफ्राबो फैनानै बेहाय साख्रि जइन जाफैनाय
उइदाउट एनअसि उइदाउट एनि एनअसि माखासे मानसिफ्रा ओंखारलांनो हायो हाबनो हायो किन्तु जोंना हाग्रामा सारा मोनसे मोजां मोनसे रुल्स मोनसे बानायदोंमोन जे बिटिसिनि बनाफाइड सिटिजेनफ्राल' बिटिसिआव साख्रि एप्लाइ खालामनो हायो बियो जोंनि थाखाय मोनसे सेफगार्डमोन आरोखि दा बे जिनिसखौ प्रमद बर'आ पावाराव फैग्रोमोना गैया खालामफैदों जोंनाव गिखायना फैदों जे जोंनि इडुकेटेड इयुथ्सफ्रा साख्रि बाख्रि मोननायनिफ्राय बन्चित जानो गोनां जादोंमोन ट्रेन्सफार खालामनो हानाय पावारा जोंनाव गैलामोन माने गोबां साइडआव जोङो माने लुजार जानो गोनां जानायनि थाखाय मानसिफोरनाव मोनसे साननाय फैदों जे परिबर्तननि नामाव जोंनि बिटिसि आरो माने उल्था माने गाहायाव थांगासिनो दं दंसान थांगासिनो दं जोंथ' ओरैनो मोनाखैना बिटिसिखौ मार्टियारफोरखौ माने बन्चित खालामनाय गोबां खोथा मार्टियारफोरनो 5 लाख थाखा होगोन होननानै जि प्रमिस बेथ' जाफुङाखै आरो माखासे सिगनेटरि मानसिफ्रा माने जाबायदि सुबिदा मोननांगौ बिथांमोना गभर्नमेन्टआव थानानै बिथांमोना मोनाखै गोबां मानसि जेलाव थानो गोनां जाबाय आन्दोलनकारि नेताफ्राबो बेबायदि माने गोबां खोथाफ्रा सरसा जादों जोंनाव आरो बेनिखायनो रायजो राजाफ्रा सानबाय जे बिटिसिखौ जोङो गावनि बर' जाथिनि मोनसे पलिटिकेल ग्रिपआव जुदि दोननांगौबा जोंनि आखायाव दोननांगौबा हाग्रामा सारनि अनगायै आरो गुबुन हानाय नङा बे खोथाखौ बयबो माने मोनदांनानै माने बिपिएफआनो जोंनि थाखाय माने सुइटेबल मोनसे पलिटिकेल पार्टि आरो हाग्रामा सारानो जोंनि थाखाय सासे माने राइट पजिशनाव थानानै खामानि मावनो हाग्रा सासे एबल लिडार बे खोथाखौ मोनदांनानै जोंनि इयुथ जोंनि इन्टेलेक्सुयेल बयबो मानसिफ्रा माने बिपिएफ पलिटिकेल पार्टिखौ माने गोहोआव लाबोफिनदों आरो बेनिखायनो जोङो जेरैबायदि रायजोफोरनो कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टखौ जोङो मावनो थाखाय जों रेडि आरोखि जोबथा सोंथि मोनसे खालामबावनो सानदों जिहेतु नोंथांमोना मेनिफेस्ट' लिरनाय बायदियै जोंनियाव माखासे माइनरिटिफोर सुबुं दङ बिथांमोना माखासे जिथु डिमान्ड खालामदों दायो ट्राइबेल बेलेन्स ब्लक हायाव जितु बिथांमोननो हानि फोरमानलाइ बा पाट्टा बेबायदि होनांगौ होननानै बैफोर खामानिखौ नोंथांमोना गभर्नमेन्टआव जिरायखांनायनि उनावनो नोंथांमोना मावनायनि थिरांथा लागोन नामा कच राजबंसि हिसाबैसो एसटि बिदों कच राजबंसिफोरा एसटि जानांगौ जानाङा बेखौ आरजिआसो डिसिसन लायो आरजिआ रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ इन्डियासो डिसिसन लायो खिन्थु जोंनिफ्राय होनायाव जेबो आपत्ति गैया एक्जिस्टिं माने एसटिफोरखौ खुनु माने उसुबिदा खालामालासेनो बिथांमोन एसटि ग्रान्ट होनायाव जोंहा पार्टि हिसाबै जेबो उसुबिदा गैया बे खोथाखौसो बुंबाय थादों ओमफ्राय ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे जाबाय माने बिराद सेन्सिटिभ मोनसे इसु जोङो माने रुल्सआ मा बुङो गभर्नमेन्ट नर्म्सआ मा बुङो बेखौ बेस खालामनानैसो हानि मियादि पाट्टाखौ होनाय जागोन आरोखि जोबथा कुइसन जिहेतु गाबोनो नोंथांमोना बेहाय खबर ग्रहण लानाय हाबाफारि जागोन बेसेबांसो सुबुङा उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम बेसेबां सुबुङा गेदारिं जागोन ओरैनो जोङो 30-40,000ल' एक्सपेक्ट खालामदों खिन्थु जोंनि दा मोनथिनायाव 50,000नि बारा मानसिया बाहागो लानो नागिरगासिनो दं ओमफ्राय जोङो ब्लकफोरनो डिस्ट्रिक्ट कमिटिनो मोनसे टारगेट हरदों खिन्थु बेनि सारप्लास बेनि डाबल मानसिया गाबोन फैगोन माने गोबां मानसिफ्रा बाहागो लाफैगोन उदालगुरिनि फैगोन सनितपुरनि फैगोन बाक्सा चिरां क'क्राझार गासै डिस्ट्रिक्टनिफ्रायनो बावहाय फैनानै बाहागो लाफैगोन आरो लकेलनिफ्रायथ' आनलिमिटेड मानसिया बाहागो लागोन दा बेनिखायनो जोङो लिमिट खानोनो हाया जादों आरोखि बयबो इन्टारेस्टेड बयबो माने बिराद रंजाखांदों बिराद गोसो गुदुङै फैनो ओंखारदों जोङो बेनिखायनो बयखौबो माने बादा होनायनि जुक्ति गैया होनना सानदों जाय जेरै गोसो फैनानै बाहागो लागोन जोंनि एक्सपेक्टेसना बेनो 50,000नि खम मानसि जानाय नङा गाबोननि थाखाय जानाया मा मा दङ जिहेतु केम्पिं समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे ना जानो नाङा बोरमा दाउ बेबायदि अमा बायदिसिनाल' जा माने ना जायोबा गोदनायाव नांथायो बेबायदि मा अलरेडि ब्लक कमिटिफोरनो मोनसे एमाउन्ट हरनाय जाबाय हाग्रामा सारनिफ्राय दा ब्लक कमिटिफ्रा गावबा गाव जायगायाव जानाय लोंनाय बेबस्था खालामनांगौ गारिनि बेबस्था सब गासिबो रेडि खालामनानै होनाय जाजोब्बाय बेनि अनगायैबो देरहानाय एमसिएलएफ्रा गावबा गाव गावनि लेभेलाव जा हायो बिसोर खालामबावगोन खिन्थु हाग्रामा सारनिफ्राय आलदा रोखोमै मोनसे एरेन्जमेन्ट हरखाजोब्बाय गासिबो ब्लक कमिटिफोरनो आरो बिसोरो ना जानाङा बा माने बेदर जानांगौ रंजानांगौ खिन्थु जोंनाव ट्राइबेलफोरनाव मोनसे केरेक्टार दङ ना रंजानाय समाव बयबो बेदर जानो लुबैयो बे खोथाखौ बेस खालामनानै हाग्रामा सारा केम्पिं टाइमाव बे मोनसे जकिंलि बुंदों आरोखि आरो बेखौ खिन्थु हाग्रामा सारा मैयानि मोनाबिलि समावनो गासिबो ब्लक कमिटिफोरनो बे जानाय लोंनाय फैनायनि थाखाय बेबस्थाखौ खालामनानै होखाजोब्बाय अलरेडि बिथाङा जाबाय बिपिएफ लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बर' बिथांनिफ्राय जोङो गाबोननि जिथु जानो गोनां हाबाफारि बिनि सायाव रोखायै मिथिबाय आरो नोंथांमोनाबो गाबोनो फुंबिलिनि 10 रिंगा जानाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ महरै समायखिरा लानाय हाबाफारिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बे समाव दायो गोबां खामानिया सोलिगासिनो केमेरा पार्सन बिथांखौ देखायनो खावलायगोन जिहेतु 90% जिथु बिदि खामानि बे खामानिया दायो सोलिगासिनो दं बा जाबाय अखानायब्लानो जिहेतु हाग्रामा महिलारिया बे माने सेक्रेटारि बा बिटिसिनि राजथावनि बेहाय समायखिरा लागोन आरो नोंथांमोनाबो हाग्रामा महिलारिनि जिथु सोरखार खुंनाय 5 बोसोर
बा 10 बोसोर थाङो बेखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन फैबाय थानाय समाव बर' जातिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय मा खामानि मावो जोङो बे हाग्रामा महिलारिनि जिथु दैदेननाय सरकार बिनिफ्राय जों मिथिनो मोनगोन बे समाव बड'लेण्ड टाइम्स थेंक इउ